निज्राय नै नोंनो हाबानि दख'ना गस्ला गानग्रा जोमग्रा लाबोदों आं बेखौ गाननानै रेडि जादो जावैसोमोनहा फैगासिनो दं आं बे हाबाखौ मालाबाबो जाहोनो हाया आं मिथियानि अनगायै रावजोंबो जुलि जानो हाया निजिरा मा बुंदों नोंलाय लाजासै नों मा राव बेलाय आंनि सिगाङाव बे सैमा बांग्रानि मुंखौ आरो खनसे लाबोबावोब्ला मोजां जानाय नङा बिथि बेहा न'ना बां मा दं जायो बेहालाय गोख्रै रेडि जानानै था जावैसो फैगासिनो दङ नों सासे बिमा जानानै आंनि गोसोनि दुखु दाहाखौ मानो नुवा मानो बुजिया सफैबाय बेवाइफोर सफैबाय हा रेडिफोर जाखाजोब्बाय फा जाखाजोब्बाय फैदो हौवा गोदानखौबो लेंबोफादो जागोन बेवाइफोर मा सिन्था फैदो माबार फैदो फैदो लोगो नों गोसोखौ हमथाना माबोरै गोसोखौ हमथानो हानो लोगो जुदि नोंबो आंनि बायदि जायोमोनब्ला नों सहायनो हागौमोन ना मिथिगौ नोङो आंनि गोसो गोरबोआ मिथिसारखौ लानानै जुजाइनि अरबायदि खामलिगासिनो दङ आंनि बे मोजां मोननाया सेमांसो जानानै थालांसिगोन नामा आं मिथिसार नङाबा थांनानै थानो हानाय नङा लोगो नों बेबायदि बुंनो नाङा दे बेवाइफोर दे थाब दे मन्दिराव हाबानि थाखाय 3 थिम जाखाजोब्बाय नै हाबानि लगनाबो जाथारनोसै जागोन बेवाइफोर जागोन रेडि जोबखा दे दाबो जायाखै नामा आंनि आइखौ जोबोद समायना नुथारबाय रंगिना हौवा गोदाना मालाय सफैबाय दा निजिराखौ लानानै फैदो जागोन मादै फैदो लोगो बेवाइफोर थौ थादो बेवाइफोर दे
गाबसै ना लोगो दा गाबसै बेथ' बै समाव आं मानसि बुथारनाय नुनायसोमोन। सोर बेलाय? बेखौ मा दायनि बुथारखो? जानाय नंलालै। गोरोन्थि मावनायनि साजाया बेनो। दे सिखारदो लोगो सिखारदो नों है मा जादों बेयाव? बे मा देलायनाय बेलाय? खोथा गैया बाथ्रा गैया। 난 초집어랑시고 시켜버려. 시켜버려. Hey, बे हिन्जाव गोदाना गोख्रै लानानै फै आरो बेनि बिफाखौ अख्लायबो। Go! बेखौनो मा जाखो? हा? 지금 당! 난 단수죠 그러시고. 너는 로토순이야. 능 제발 뭐 아이 편다오. 베는 그거야는 순이야. 아이데이. खामानिया जाबाय न' जोंफ्रानो बोरायजोबथारबाय बोरायजोबबाय जोबथारबाय आयै प्लास्टिकफ्राबो जोबथारबाय हनै आइदै आयै मिथिया राफा मा जाखो आफा आथिङा मा जाखो आफा नै माथो गुनायानो हाबमारदों आफा गुनायानो गोलाव हाबथारदों माथो दाथ' डक्टरनाव लांनांसिगोनलै आफा बिजि थुथारनांसिगोन आफा निजिरा थारैनो मा खैफोदाव गोलैयाखैथ' आदा नों बेफोरखौ मा बुंदों आफा नों बेफोरनि फारसे जेबो सिन्था खालामनाङा
निज्राया जेबो जायाखै जानांगौ थांनाय नों दानि आथिंखौ खाथबनो सिथ्रिलायथां जागोन दे नाङा आफा बिनानाव आंनि जायगायाव एसे खबर लाना फैनि एसे न'आवनो थाथ' थां आफा थां गोख्रैनो खबर लानानै जागोन। फैफिन थां गावखौ खेल ला आदा थाब फैफिन माबाफोर जायोब्ला गोख्रैनो खबर हर आफा थाथ' आफा दे आफा दे एसे थाब फै आदा हेल' हेलौ मिथिसार निज्राखौ माखासे सेंग्राफोरा बोनानै लांबाय आरो आदैखौबो बुनानै गालांबाय नंगौ नामा नों थाबैनो होसोलांदो सिखना जाहार हाग्राबारियाव आरो बेजों राखेब देवानिबो दंफायो अ दे आं थांगासिनो बिदिबा र' सलमान मोनसे घटना जाबाय नङाना गोख्रैनो दंग्रा नोंसिनि लोगोफोरखौ लानानै मा जादों फंबाय माखासे दुथां मानसिफ्रा आंनि लोगोनि गोसोथोनायखौ लानानै थांबाय नंगौ नामा र' बिदिब्ला जों ड्रेस गाननानै लोगोफोरखौ लानानै फैनि आरो लोगोसे नोंबो थांफानांगोन जागोन सार दे बिदिबा गाखोदो हेलौ ओइ देवानि बे फुजारिया गोख्रै लानानै फै फुजारि लांनो आङो सिखनाजार हाग्रामायाव नोंखौ नेगासिनो दङ आंहा हाबानि समाय थांगासिनो दङ गोख्रै लानानै फै दे होमबा दानो लांथारसै आङो दा बाहा दं नोंथाङालाय साला अरखि देवानि मा जादलाबायखो साला देवानि आंनि जावरो नोंसा सोलाय बुरखा गुन्दाया निज्राखौ बै सिखनाजार हाग्रायावसो लानानै थांबाय जागोन थौ गोख्रैनो थौ आफा नों हो औ मिथिसार आफा अनजालि फिसाजोखौ सोरबा दुथांफोरा दैखोनानै लांबाय आफा अनजालि बिनानावखौ सोरबा लांबाय औ आफा अनजालिखौ सोरबा लांबाय औ बे सोरनि आखल जाथावथाव रन बेयो बुरखा गुन्दानि आखल जाथारनांगौ आरो निज्राखौबो बेनो खावलांबाय थौ गोख्रैनो थौ माबार गोख्रै थौदो आफा बोरै जाखो दोद नोंजोंबो जाला फैदो नोंसोर थ'गोरदोलाय आं लासैनो थांगासिनो दं आइदि ओइ दिनै नोंसोर सानैया आंनि आखाइनिफ्राय बहा बारग'बावनो आरो नोंखौथ' आं फेसबुकआव नुनानै जोबोद दिबाना जाखाबावदोंसोमोन नोङो हमनो हादोंना
दिनै आंहा जोबोद खाफाल मोजां आंनि आखायाव सानैखौबो दिनै खाबु मोनजोब्बाय ओइ नोंसोर सानैखौबो आं दिनै दानो हाबा खालामगोन नोंसोरो गिनो नाङा गिनो नाङा सनादै गिनो नाङा ओइ माबायदि नुदों सिख्लाफोरखौ मोजां बस गुड समायदों नङासै समायदों बस ओइ माब्रै दं सिख्लाफोरनि महरा जोबोद मोजां बस गुड मा एसे गोबाव जाखो बेलाय बे अरखि देवानिया माहाय थाबथानो थाखो बेलाय बेखौ फन खालामाब्ला जानाय नंला ओइ देवानि दाबो सफैयाखै नामा जों एसे दावखोनानै बे साहानि लामाजों एसे बिथोराव हाबो गोख्रैनो गोख्रै Hey! आरो बे गोदोर मालाखौ मानो सोलायखो हा बेफोरबायदि मालाया आंनि हाबायाव समाया हा आंनि हाबायाव बेफोरबायदिनि गोनांथि गैया आंनि हाबायाव जेबो देलायनांगौनि गोनांथि गैया बुजिदों मा एसे गोबाव जाखो बेलाय मानो एथ' गोबाव जाखो गोख्रै फै गोख्रै नों मा खालामनानै थाखो उनाव ना गोख्रै नोंसोर सानैखौ फेजेननो थाखाय आंनो नैबे हाथियार जेबो गोनांथि गैया औ नै बिसोरनो बेनो लिडारा गेरेज खालाम खामार बेखौ साला फै लाना थौ निजिरा नों जेबो जायाखैना अनजालि नों जेबो जायाखै जेबो जायाखै निजिरा नों बेखौ सिनायोना बेयो आंनि असे बिनानाव मिथिसार जायगाया बारा मोजां नङा थौ न'आव थांदिनि थाव निजिरा बारा थिग नङा निस्राय नों जेबो जायाखैथ' आयै जों जेबो जायाखै आइ फिसाजो मिथिसार फिसा नों जेबो जायाखैथ' जों जेबो जायाखै आदै मिथिसार फिसा नोंसोर साथामनिनो आंनो दायनिगिरिया आंखौ निमाहा होदो आंखौ निमाहा होदो मिथिसार अरन फिसा औ आइ आरो आफा जेबो जायाखैथ' अनजालि फिसाया खोनानो मोन्दों माखासे गुन्दाफ्रा लानानै फैदों होननानै औ मादै नाथाय नोंसोरनो सोर खोन्थाया
जोंनो नोम्फायानो खिथादों हनै नोम्फाया सफैबायबो आफा नों सफैबाय औ आइ आं सफैबाय नोंसोर जेबो जायाखै आइ ओहो आफा जों जेबो जायाखै हामथारबाय थौ बिदिब्ला बिफा मिथिसारमोनखौ मन्दिराव लानानै थांदिनि औ बिदिनो खालामदिनि थौ बयबो थौदो फै थ'दो थ' मिथिसार नों आंनि बिजामादैल' नङा आंनि असे फिसा बायदिसो नोंखौ आं उन्दैनिफ्रायनो मिथिस'हायैयाव जोबोद खस्थ' होबोफ्लांबाय आंखौ निमाहा होदो नों आंखौ जेबो दा बुंसै आइ औ जामाइजो नों बेफोरखौ जेबो दा बुंथारसै दिनै मानोना जोबोद रंजानायनि सान औ नङाबा औ आंहाथ' दिनै जोबोद खाफाल मोजां बियाय आरो जामाइजो दिनै आंहा बिहामजो आरो बिजामादैबो मोनसिगोन दिनै आंनि न'आ सनानि न'खर बायदि जाफिनसिगोन बिनिफ्राय बांसिन गोजोननाय आरो आंनिफ्राय सोरथो दंबावो बिदिब्लालाय मानोथो लेट खालामबावनो बियाय आखाइया हमनानै होदो ओइ औ बिदिनो जाथोंसै फैदो दे जावैसो दिनैनिफ्राय नोंसोर सानैजों फिसाजोनि जुलि जाबाय नोंनि आखायाव गथायबाय जावैसो दे दे अराय सम आलो गोजोन रायजो जाथों अब्ला जों दिनै जयै फट' लालायदिनि दे होमबालाय दे दावबोदो